दिनैनि जिनाखि हिरिम्बा बाथौफुरि आश्रमनि बानजायनायाव नैबे ओनसोलनि बाथौ सिबियारि बिथांमोनहा चिरां जिल्लायावनो गिबि खेब हिसाबै जिनाखि जामुं बर'नि दोरोङारि जामुं बानायनाय बे बानायनाय हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोनखौ हामबाय होदों। आरो बे हाबाफारिखौ बिथांमोनहा लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंनि बर' हारियाव माखासे दोरोङारि जामुं बे बुस्थुखौ बावनो हमलांबायमोन आरो बेनि गेजेरजोंनो बिथांमोनहा बर'फोरनि गेजेरावहाय फोजाखांनाय हिसाबै बा फोजाखांनाय उसिलायै बिथांमोनहा बे हाबाफारिखौ बानजायदों। आरो बिनि थाखाय बिथांमोनहा बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौ हांख्रायनानै बादायनायाव बाहागो लाहोदों। बाहाय जोङो नुनो मोन्दों दिनै गिबि खेब हिसाबै गासै 7था गामिनि आइ आफामोनहा बे दोरोङारि जिनाखि जामुं बानायनाय बेहाय बाहागो लाफैदों। आरो बे गिबि खेब हिसाबैबाबो गोबां मानसियानो बाहागो लानो हायाखैबाबो बिथांमोनहा जाय बाहागो लादों ओरैबायदि मोजाङै बाहागो लादों आरो फुरा बेरखांदों। बिनि गेजेरजों हयथ' जोङो गोबां आरो बानायबावोब्ला गोबां मानसिफ्रा बाहागो लागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ। आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो मोनदांदों जे जोंहा बाथौ धोरोमजों लोब्बा थानाय माखासे दोरोङारि जामुं बे जामुङा बेरखांथारदों। आरो बिदिनो बेरखांलांबाय थानानै जोङो बेखौनो थांखि हिसाबै जोङो आजावदों जे जोंहा जे प्रिथिबियावनो नट अनलि आसाम नट अनलि इण्डिया प्रिथिबियावनो जोंनि बर'नि जिनाखि दोरोङारि जामुं बे जामुंखौ जोङो गोसारहोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। मोनद' खालायनाय जादों। नैबेयो अनला दाउ, ओमफ्राय नैबेयो थारुनजों ना, ओमफ्राय नैबेयो अमाजों नारजि, बेयो जाहैबाय बर'नि बानलु बिदै। ओमफ्राय बैयावहाय जाहैबाय साम'जों सबाय बानायनाय जादों। ओमफ्राय नैबेयो बानलु बाथोन। आरो बेयो जाहैबाय बर'नि सिथाव माइब्रानि। नैबेयो फिथा, ओमफ्राय नैबेयो एन्थाब। बेखिनियानो आरो जोंनिया। ओमफ्राय नैबे बर'नि माबा जौ बिदै बेनो आरो। स्पेसियेलि बुंनो थाङोबा नैबेनो जागोन जोंनि बर'नि अनला अमाजों दाउ माबाजोंहाय नारजि। बेखौ बर'नि बे दाउ लकेला बेजोंहाय बानायनाय जादों, रुनाय जादों आरो बेजों दाउ लकेल। मानो होनबा बेखौ लोङोबा जेनेबा जोंनि देहायाव माखासे सोमजिनाय खब जानाय बेमार थायोना, बेखौ लोङोबा जाहाथे जोंहा बेखौ फोथायनाय दं आरो गोदोनिफ्रायनो बेखौ लोङोबा जोंहा जोंनि सिंनि बे जामजानाय बेमारफोरा बेखौहाय जोङो मोजां मोनो, हामो होननानै जोङो बुजियो आरो बेखौहाय। बिनि थाखायनो जों बेखौ बानायनानै लोंनाय जायो। बेखिनियानो आरो आंनि